My name is Anjali Nazare, village Kokrajhar. मैया नोंथांमोना मोनसे भिडिअ भाइराल जानाय नुदोंमोन बेंगलरनिफ्राय बै सासे रंजालि होननाया आंनियाव फन खालामनानैहाय खोथा बुंहरदों आरो बे रेकर्डिंखौहाय बियो शेयार खालामनो थिनदों बेनिखायनो आं बिनि रेकर्डिंखौ शेयार खालामनाय जासिगोन नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय मा होनदों आंबो मोब्रुम मुसि दासो सिखारदोंमोन नै आङो मैयाहाय जा भिडिअ भाइराल खालामदोंमोन ना नोंसोरो आं रंजालि मिथिबाय आदा मानो बिदि भिडिअखौहाय बिदि फानग्रा माग्रा होनांगौनि नोंसोरो जेबो एडिट गैया आदा मिथिबाय जों मिथिगौ ओरैबायदि खोनाबाय बे भिडिअखौ नोंसोर अलरेडि नायनानै मिथिखायो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डनि दावराव जानाय मिथिबाय आदा माने आङो बे जाय मानसिया सेंग्राया आंनि रुमाव भिडिअ खालामफैदों बे मानसिया आंनि 50,000 थाखा जानानै आङो बेखौहाय बिजोंहाय आंजोंहाय सिगांहाय जोङो रिलेसनाव दंमोन 50,000 थाखा जानानै 3 मान्थनि सिगां आंजोंहाय गारलायलायबाय मिथिबाय गारलायलायनायनि उनावहाय नै बे सासे दा नोंसोरो भिडिअ हारसा बुंबाय थादों बेयो आसामनि मिथिबाय बिनि बिफाया बर' बिमाया हारसा गवालपारानि बियो थिग हे बिजोंहाय आंजोंहाय जोङो रायलायलायबाय ओमफ्राय बिदिनो एखमबा बिदिनो जोंनि रुमाव फैयो जालायलायबाय लोंलायलायबाय एखमबा बे फैबाय थाखाया बे बहुत गोजानाव खामानि मावो ओमफ्राय बे फैनानै अलरेडि ओइदिनखालि नांलाय हरखादों बे हौवाजों आं बुंहरदों आंखौ डिस्टार्ब दा खालामसै आंनि लामायाव आं थाबाय आंनि बयफ्रेन्डजों आङो दङ आंनि बयफ्रेन्डबो दंफैयो बिदि होननानै आङो ओइदिनखालि बे हौवाजों आं नांलायलायहरदों आदा मिथिबाय नांलायलायहरनानै ओरैबायदि जाबाय सानैजों नांलायलायबाय जोङो नांलायलायनानै फैबायबो बे जोंनि रुमावहाय फैनानै भिडिअ खालामफैबाय आं बुंदों भिडिअआवनो साब नाय एसेबां थाखा फैसा जानानै नों माने बिदि खालामनो सानबावखो आंखौलाय गावबागाव लामाजों गावबागाव थांदो बिदि होनना बुंदों आंनि लोगोआबोथ' भिडिअआव जाग दङ नों अलरेडि मिथिखाबाय बिजों गोसोथोलायो होननानै नों डिस्टार्ब खालामनो नांला होननानै आंनि लोगोआबो भिडिअआव बुंखादों आदा भिडिअ बिदि बुंखाबाय ओमफ्राय बिदि बुंबाय जाबाय दे बे भिडिअखौहाय बड' सिस'नि मानसिफोरनो हरबाय बिसोरो बड' सिस'नि मानसिफोरनो हरबाय जोंनो बड' सिस'नि मानसिफोरा बिदिनो जोङो फन हरबाय जोंनावहाय नोंसिनि बेबायदि बिदि सफैदों बिदि होननानै ओमफ्राय बिदि होननानै जोङो माबाबाय दे सफैदों नालाय होनबाय मोजां गाज्रि रायलायनो फैनानै जों प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होगोन होननाय बायदि जोङो फार्स्ट टाइमाव लिंहरदोंमोन बिसोरो बे समाव जोङो डिउटि मावो जोङो आंबो डिउटि मावो आंनि लोगोआबो डिउटि मावो ओमफ्राय जोङो टाइमखौहाय जोङो होनो हायाखिसै ओमफ्राय सेकेन्ड टाइमाव बिसोरो जोंनो लेटार हरबाय मिथिबाय आदा खोनासं सेकेन्ड टाइमाव जोंनो लेटार हरबाय जोङो सानडेआव थांबाय टाइम टु टाइम जों थांबाय ओरैनो बुंदों बिसोरो मा होनना लिंहरदों बड' सिस'नि मानसिफोरा मोजाङै मोजां रायलायगोन नोंसिनि थाखा फैसा मोननांगौखौबो जों खावदिं खालामनानै हरजोबगोन फै नानि अके जों थांबाय आदा मोजाङै मोजां जों थांबाय दाना थांनानै मा खोथाया जाहैखो नोंसोरो फाननानै जाग्राल' जाहैबाय फाननानै जादोंबा जों मानो सानफ्रोमबो मालायनि आथिं मालायनि मोखां मालायनि खर' जोङो मानो मावनाङो फाननानै जाग्राबाथ' जों लाक्जारि जासिगौना बेफोरबायदि बुंनांगौनि जेबो दरखारानो गैया मोजां गाज्रि रायलायनो फैदों नालाय मोजां गाज्रि रायलायदो जाबाय जोब्बाय थाखा जुरिमाना फैसा होनबाय बिसोरो फैसा पे खालामदो फैसा बिनाय बायदि आंबो पे खालामनानै होबोबाय आदा ओमफ्राय बुंबाय बिसोरो ओरै होनना बुंबाय सिगांनो बुंग्रोबाय बिसोरो बे भिडिअखौ रावबो भिडिअ दाखालाम रावबो भाइराल खालामनो मोना बेफोरबायदि खोथा बुंदोंमोन बिसोरो आदा बड' सिस'नि मानसिफोरा ओमफ्राय दे भिडिअ भाइराल खालामनो मोना नालाय खालामनो मोना थिग जाबाय जोंबो होनबाय भिडिअ होनबाय आदा जोङो नोंसोरनि लिंहरनाय बायदि नोंसोरनि बुंहरनाय बायदि जोङो टाइम टु टाइम फैबाय आदा बिदि होननानै आं मोजां रायलायदों आं खृष्टाननि फिसा आदा मिथिबाय नोंबो मिथियो जोंखौ जों गिर्जा प्रार्थना जों लोगो लायो नोंबो जोंखौ मिथिखायो सिनायोबो जानो हागौ एसेबां गाज्रि बुंदों सासेनिबो खुगानिफ्राय राव मोजां गैया दा भिडिअखौ मा होनना हगारदों बिसोरो जोंखौ डाइरेक्ट स्पटआवबो मोनाखै जोङो अबे रुमाव थायो जों अबे जायगायाव थायो बिसोरो जोंखौ मिथिया दा बड' सिस'नि मानसिफ्रा जोंनि रुमखौबो नुवाखै जा भिडिअ खालामफैदों आंनि बयफ्रेन्डजों भिडिअ नांलायलायनानै भिडिअ खालामनानै बिसोरनो हरदोंमोन बिसोरो बुंदोंमोन मा मोजां गाज्रि मेनेज खालामलायना होगोन मोजां सावरायलायनानै होगोन फै नानि होननायखायनो जों थांदोंमोन जेला थांनानै सहैयो खोथाया दस्रासो जाहैबाय ओमफ्राय मा होनबावनो
दा भिडिअखौ नुबाय गासिबो फाननानै जाग्रा खमसे खमथ'ना नोंसोरबो साननानै नायनांगौ भिडिअआवनो नुखाबाय नोंसोरो आदा बिदिथ' हगारनो नाङा ना बुहुत गोरोन्थि जाबाय एफआइआर होनो गोबां मानसियानो बुंहरदों एफआइआर हो जोंनाव हमथानाय दङ साननाय दङ जोंबो मावनानै जाग्रा होननानै बे हौवाखौ आगोलनिफ्रायनो बुंदों जोंनि खाथि खालानि रुमाव थाग्रा मानसिफोरा गासिबो बुंजोबो हरनि 2टा 3टायाव फैनानै जौ लोंनानै दावराव खालामफैबाय थायो सोर सहायनानै थानो आदा साननानै नाय सोर सहायनानै थानो दुखु मोनोना आदा बेबायदि खालामजाला दाथ' गासिबो जोंखौ बिउटि पार्लाराव फाननानै जाग्रा बिउटि पार्लारनि आं लकेसन हरगोन आदा फैनानै नायफै आं मा मावो आंनि लोगोआ मा मावो मिथिबाय बड' सिसुनि मानसिफोराबो जोंनि रुमखौबो नुवाखै जोंखौ स्पटआवबो हमफैयाखै मिथिबाय जोंनि रुम बिसोरो जोंखौ भिडिअ खालामफैयाखै जोंखौ हमाखै बिसोरो जोंसो थांनानै जोङो बुंनाय बायदि बुंदों बिसोरो मोजाङै मोजां रायलायगोन फै होननानै फै गिनाङा जों दङ जों थांदों थांनानै जों रायलायदों जोंखौ बुंनोनो साहसखौनो होआ आं फंसे बुंला आंनि लोगोआ फंसे बुंला गावसोरनिसो जोङो खोनासंनांगौ फानग्राफोर मोनसे बे सावरायनाय मोनसे जायाखै मिथिबाय आरो भिडिअखौ दे जाबाय जोंबो गोरोन्थिखौ मावबाय दे जों गनायनानै लाबाय होमब्लाबोथ' बेबायदि एसेबां गाज्रि भिडिअखौहाय बिदि भाइरेल खालामनो साहस गैयामोना बिसोरो मोनसे भिडिअ गाज्रिथ' नङा बियो जोंनि गोसो थोलायलायनायनि प्रब्लेमसो मिन्थिजोबखाबाय जोंखौ अलरेडि मिन्थिजोबखानायखा बे भिडिअआ माबानिनो मास मोनसेयानो जानायसै आगोलनि भिडिअ आंनि बयफ्रेन्ड खालामफैनाया मिटिङा जादों मैयानि अखानायसो जादों आपल'डा होदों मैयाहाय होदों बिदिसो जानो मोना बिसोरो बुंदों साबनो रावबो भिडिअ खालामनो मोना सेंग्राफोर होनलायलायबाय बिसोरो बे दैदेनगिरिफोरा रावबो भिडिअ खालामनो मोना सेंग्राफोर मोजां गाज्रिसो रायलायगोन बिदि होननानै दाना उल्था बोरै भिडिअखौ भाइरेल खालामनानै होखो बेथ' मोनसे बुहुत गोरोन्थि जाबाय आदा नोंसोरबोथ' बिदि एसेबां गाज्रि इडिट खालामनानै होनो हानायनि माबा गैयाना आदा सानग्रोनांगौ नोंबो ख्रिस्टान आंबो ख्रिस्टान आदा एसेबां माने जोंबो इसोरखौ गिनाय दङ जों बेबायदि मावब्ला माबायदि जागोन बेफोरबायदि साननाय दङ आदा सानै हयै माबानांगौ आं सानखादों आङो नोंखौहाय सिनायखायो माने एसेबां गाज्रि बेबायदि इडिट खालामनानै भिडिअ होनो नाङा साननानै आं दुखु मोननानै आङो मानसिफोरनाव नाम्बार बिहरनानै नोंनाव फन खालामनाय जादों आदा मिथिबाय नोगोद दुखु मोनबाय गोबां मानसिफोरा बुंदों एफआइआर होदो सोरनिफ्राय मोनजेनदों भिडिअखौहाय होमब्लाबो जों मा खालाम भिडिअखौ आंनि रायलायनायखौ भिडिअ होना होआ दा मिथिबाय ओरैबायदि दुखु टेनसनाव दङ आङो मैयानिफ्राय जायाखै लोङाखै आं मिथिगौ ओरैबायदि टेनसनाव दङ आङो बेबायदि खालामनो नाङा स्पटआव मोनफैदोंबा बुंजायो आदा नै नोंसोरखौ होननानै जोङो नै होननानै बिदि अलरेडि बे मोनायाव फैनाय हौवा रंजालि जेब्ला दर सफैयो बे आंनि बयफ्रेन्ड बिनि नामा राज पाइलट गुरुबासानि बियो आदा मिथिबाय आंनि 50,000 फैसा जानानै दङ बियो आंसो मिथिगौ आंबो न'खर गोनां मानसिसोना आदा आंनाबोथ' गथ' दङ गथ'नि थाखायसो आं फैदों हौवाजोंबो जों गारलायबायबाबोथ' ना हौवा फिसाखौ आं नायो बेबायदि थाखा जानाय हौवाजों आं बोरै रिलेसनाव थाबाय थानो दुखु मोनो बिदिबा दे आदा दोननायसै आंनि डिउटि दङ My name is Rosali Nazari, village Kokrazar, district Kokrazar, village Tumbazar. Bodo Sisuniफ्राय जोंखौहाय मोनसे प्रब्लेमनि थाखाय बेयावहाय लाबोबाय सावरायलायनाय जाबाय आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खामानिखौ मावला होननानै आं रिकुवेस्ट खालामबाय न'आव थांनाय फारसे आङो न'आवहाय डिसेम्बराव थांगोन दे सुस्मिता नार्जारी भिलेज खासमाबारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिटिआर आसाम आं 2 डिसेम्बराव थांगोन दे